जेब्ला जोङो मार्कुसनि 4:13 सिरिखौ नायो जोङो बेयाव मोननो हायो जे जिसु ख्रिस्टआ गावनि चेलाफोरखौ बुंदोंमोन दि मा नोंसोरो बे फिदिंनाय बाथ्राखौ बुजियाखैने होननानै। बेयाव जोङो नुनो मोनदों दि जिसु ख्रिस्टआ बेगर फोनायनि फिदिंनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन आरो जिसुआ चेलाफोरखौ बुंदोंमोन दि सासे आबादारिया बेगर फोनो ओंखारलांबाय। जेब्ला सासे मानसिया गोदान जोनोम जाफिनो आरो गोदान जोनोम जानानै जेब्ला गिर्जायाव थांगोन अब्लाना बै फोथायारिया नुगोन जे गोबां फोथायारिफोरानो गिर्जायाव फैदों नाथाय गोदो जेरै थांनानै दङमोन सोलिनानै दङमोन बे एखे रोखोमैनो सोलिनानै दङ। बिथांमोननि जिउआव जेबो सोलायनाय गैया। बिसोरनि रावा सोलायदों, जै मसीह होनना बुंनो रोंदों, हालेलुया होननो बुंनो रोंबाय, नाथाय जिउआव जेबो देरहानाय गैया। नो भिक्टरि इन लाइफ। दिनैबो डिप्रेसनावनो दङ। माखासेफोराथ' दासिमबो रागा जोंनाय रायनायखौ नागारनो रोङाखै। जिउआ दाबो बेनो गोदो जेरैमोन बेबायदिनो, जेबो सोलायनाया जायाखै। नो ट्रेन्सफरमेशन। गिर्जायाव फैयो, इसोरनि मेथाइफोरखौ खननो हायो, इसोरनि मेथाइफोरखौ सोलोंबाय, नाथाय जिउआव जेबो सोलायनाया फैयाखै। नाथाय जिसु ख्रिस्टआ साफ्रोम फोथायारिफोरनि जिउनि सोलायनायखौसो हास्थायो। मोनसे सोलायनायखौ जिसु ख्रिस्टआ बयनियावबो हास्थायो। जेब्ला आङो फोरबोनियाव सोङो जे फोरबो गोबां मानसिफोरनियाव मानो सोलायनाया गैया, मा जाहोननि थाखाय दासिमबो सोलायनो रोङाखै होननानै, अब्लाना फोरबोआ आंखौ बे फिदिंनाय बाथ्रासिम लानानै थांबाय आरो बिनो जाहोना जेरावहाय गोबां मण्डलिफोरनि फोथायारिफोरनि सोलायनाय गैयैनि जाहोना होननानै जिसुआ बुंबाय। आरो फिदिंनाय बाथ्राया बेनोमोन, बेगर फोग्राया बेगर फोनो ओंखारलांबाय। माखासे बेगरफोरा लामा जिङाव गोग्लैबाय, माखासे बेगरफोरा अन्थाइनि सायाव आरो अन्थाइ गोनां हायाव गोग्लैबाय, माखासे बेगरफोरा सुजाय गोनाङाव गोग्लैबाय आरो माखासेफोरा मोजां हायाव गोग्लैबाय। बाथ्राखौ मोजाङै खोनासंगोन, जोलैया मोनसेयानोमोन, एखे जोलै, सेम सिड्स, नाथाय बे बेगरफोरा गुबुन गुबुन हायाव गोग्लैदों। जिसु ख्रिस्टनि बे फिदिंनाय बाथ्राखौ चेलाफोर आरो होंगो दोंगो सुबुंफोराबो बुजियाखसै। जिसु ख्रिस्टनि चेलाया खाथियाव फैनानै फिदिंनाय बाथ्रानि ओंथिखौ सोंफैदों, नाथाय जि होंगो दोंगो दङमोन बिसोरथ' बिनि ओंथिखौ मोनथियासै आरो बिनि मतलबखौ मोनथिनो हास्थायाखसै। मानोना होंगो दोंगो मानसिफोरनो नांगौमोन सोमोनांथाव खामानिखौ। जेरैहाय दिनै गोबां फोथायारिफोरा मण्डलियाव बुङो जे पास्टर आंखौ सोखानानै हो, पास्टर आंखौ सोखानानै हो। दिनै मण्डलियाव बेबायदिनो गोबां सोमोनांथावफोरखौल' नागिरग्रा गोबां फोथायारिफोर दंसै, नाथाय इसोरनि बोसोनखौ मानिग्रा गैया। 8 घन्टा लाइनाव गसंनानै थानो हागौ सोरबा पास्टरा आंनो आर'ज खालामनानै होथों होननानै, नाथाय 8 मिनिट न'आव इसोरनि बोसोनखौ फरायनो सम गैया। जिसु ख्रिस्टआ चेलाफोरखौ बुंफिनबाय, मा नोंसोरो बे फिदिंनाय बाथ्रानि ओंथिखौ बुजियाखसै होननानै। जिसुआ बुंफिनबावदों, थारैनो नोंसोरो बे फिदिंनाय बाथ्रानि ओंथिखौ बुजिमारासै ने? जुदि बे फिदिंनाय बाथ्रानि ओंथिखौ बुजियाखसैब्ला अब्ला बाइबेलाव थानाय आं जि बाथ्रा फिदिंनाय बाथ्राफोरखौ बुंदोंमोन मा बाथ्राखौ बुजिबावगोन नोंसोरलाय? बेखौ बुजियाखै माने जेखौबो बुजियाखै आरो गुबुन फिदिंनाय बाथ्राफोरखौ बुजिनो हानाय नङा। बेनि माने जेसेबां जिसु ख्रिस्टआ फिदिंनाय बाथ्रा बुंदों बे फिदिंनाय बाथ्राफोरनि गेजेराव बेनो गुदिया। 14 सिरि। फोग्राया माखौ फैयो? बे जाहैबाय गाहाम बाथ्राखौ फैयो। बेनो जाबाय इसोरनि बोसोन। जोङो मानो देवबाराव गिर्जायाव थाङो? बे जाहैबाय फोग्राया बाथ्राखौ फोगासिनो दङ, फोग्राया बाथ्राखौ फोदों। इसोरनि बोसोनखौ नाजावनो थाखाय जोङो गिर्जायाव फैयो। जिसु ख्रिस्टआ मा बुंदों? फोग्राया बोसोनखौ फोयो। बेनि माने बे फिदिंनाय बाथ्राया बबेबा मोदोमनि बबेबा जिउनि नङा। बे फिदिंनाय बाथ्रायानो जाहैबाय इसोरनि गोथार बोसोननि बाथ्रा। फोग्राया बोसोनखौ फोयो। 15 सिरि। खायसे मानसिफोरनि लागै गाहाम बोसोना लामा सेराव गोग्लैनाय बेगरफोर बादि। सैताना फैनानै बिसोरनियाव फोनाय गाहाम बाथ्राखौ थाबनो बावगारहोयो। बेखिनियावनो इसोरनि बोसोनखौ मोजाङै थर खालामगोन, देहेन खालामगोन। बे जाहैबाय सैताना बोरैहाय बावहैनो? थाबनो होननानै बुंदों, थाब सोदोब बाहायदों, गोख्रैनो बावहैयो। प्रियफोर, सैताना मानो थाबनो फैनानै इसोरनि बोसोनखौ बावहोयो? बे जाहैबाय जेब्ला सासे फोथायारिनियाव इसोरनि बोसोना हाबोब्ला, रोदा सुरोब्ला, बेखौ सैताना गावनि खालामनो हानाय नंला। बियो इसोरनि जाबाय, बेयावखायनो बियो थाबनो फैयो। सैताना मा खावनो फैयो? बे जाहैबाय इसोरनि बोसोनखौ, नोंनि गोसोनिफ्राय इसोरनि बोसोनखौ खावनो थाखाय फैयो। मानोना सैताना मोनथिगौ इसोरनि बोसोना सासे फोथायारिनि गोसोआव जुदि थायोब्ला बियो मजबुतनिख्रुइ मजबुत जालाङो, बिखौ बियो गावनि फारसे लाबोनो हाया। बेयावखायनो सैताना साफ्रोमबो फोथायारिफोरनिफ्राय इसोरनि बोसोनखौ खावनो हास्थायो। मानोना सैताना बेखौबो मोनथिगौ इसोरनि बोसोननि गेजेरजोंनो गासैबो जायो। बोसोनावनो चांगाय दङ, बोसोनावनो गानाय दङ, बोसोनावनो रंजानाय दङ। आरो जोङो मोनथिगौ गासैबो बोसोननि गेजेरजोंनो जादों। गासै बे प्रिथिबिया बोसोननि गेजेरजों सोरजि जादों। बोसोननि गेजेरजोंनो
गासै खामानिफोरा जायो। बे गासै बाथ्राफोरखौ सैताना मोनथिगौ आरो बे बोसोनखौनो बियो खावनो हास्थायो। बे बोसोनखौनो बियो नोंथांनि आंनि गोसोनिफ्राय लाङो। नुनाय नुयै गासैबो बोसोननि गेजेरजोंनो सोरजि जायो। बेयावखायनो सैताना बेखौ खावनो हास्थायबाय थायो। दे दानाब्ला जोङो आरोबाव फिदिंनाय बाथ्रायाव फैफिनदोनि प्रियफोर। बेयाव जाहैबाय मोनसे गुबुन गुबुन रोखोमनि हानि बाथ्राखौ जिसु ख्रीष्टआ फिदिंनायाव दिन्थिदों। बे जाहैबाय जोंनि फोथायारिफोरनि गोसोनि मोनसे आखलखौ दिन्थिदों, केरेक्टार एटिटिउडखौ दिन्थिदों। येस, जि आलाग आलाग जिथु हाफोर दङ बेखौ जोंनि गोसोनि एटिटिउडजों फोरमायदों। सेथि हायावबो फिथाइ थायाखिसै, नैथि हायावबो फिथाइ थायाखिसै, थामथि हायावबो फिथाइ थायाखिसै, नाथाय जिथु ब्रैथि हा दङमोन, ब्रैथि हायाव गोग्लैनाया 100 गुना गोबां बेबायदि फिथाइफोर थाइदों। मोजां मोजां फिथाइफोर जादों। गोबां आबादफोरा मोजां जाबाय। फिथाइ थायनो हायैनि जेंनाया बेगरनि जेंना नङा, नाथाय हानिसो जेंनामोन। प्रियफोर, जोङो मोननो हादोंदि सेथि रोखोमनि जिथु बेगर, बे बेगरा बहा गोग्लैदों? बे जाहैबाय लामा जिङाव गोग्लैदों। प्रियफोर, सरासनस्रायै साननानै नायनायसै, सोरबा बेक्तिया बेबायदि आबादखौ लामा जिङाव फोयो नामा? माब्लाबाबो फोआ। जोङो सानना नायदिनि, जेब्ला जोङो सिन्ता खालामगोन लामा जिङाव मा बुस्थुआ थायो। सरासनस्रा जोङो साननानै नायोब्ला, जों लामाजों थाबायोब्ला नुगोन जे लामा जिंफोराव जाबोर जाथोरफोरासो थायो। नोंथाङा नायनायसाय, लामा जिङावहाय नुनो मोनगोन गुटखा पेकेटनो, साधा पेकेटनो, बिरि कुरकुरि बायदि रोखोमनि जाबोर जाथोरफोरासो लामानि जिंफोराव थायो। बे सेथि हाया बेखौनो फोरमायोदि गोबां फोथायारिफोरा गिर्जायावथ' फैयो, नाथाय इसोरनि बोसोनखौ खोनासंनो फैया। इसोरनि बोसोनखौ मोनसे जाबोर बायदि साननानै लायो। बिनि मतलब ओंथिफोरखौ जेबोखौनो साना। सोरबाया गिर्जायाव आखल बायदि फैदों, सानफ्रोमबो फैबाय थाग्राखाय फैदों। सोरबाया लोगोजों लिंजादों, सोरबाया बिमा बिफाजों थोनहरजादों, बेयावखाय फैनो गोनां जादों, बा माबा मोनसे गुबुन गुबुन ओंथिनि थाखाय फैदों, नाथाय इसोरनि बोसोननि थाखाय फैयाखै। दा बेयावखायनो बिखौ सेथि जिथु एटिटिउड, सेथि केरेक्टारजों रिजायनाय जादों दि जाय फोथायारिफ्रा इसोरनि बोसोननि थाखाय फैयाखै, इसोरनि बोसोनखौ नेग्लेक्ट खालामो, इसोरनि बोसोनखौ जाबोर होननानै सानो। मानसियालाय गिर्जायाव दङ, मोदोम शरीरालाय गिर्जायाव दङ, नाथाय जेब्ला बोसोन होदों, बै बोसोन होनाय समाव बे बेक्तिनि गोसोआ बहाबा बहाबा गिदिंलाबायबाय थादों। बिनि गोसोआ बहाबा गोजानाव दङ। बोसोननि फारसे इन्टारेस्ट गैया, बोसोननि फारसे धर्ज होआखै, बोसोननि फारसे देहेन खालामाखै। जेब्ला सासे मानसिया इसोरनि बोसोनखौ मोनथिनोनो हास्थायाखै, अब्ला गोथार जिउआबो बिखौ जबरदस्ति खालामनाय नङा। जेब्ला सासे मानसिया जुदि इसोरनि बोसोनखौ मोनथिनो, बुजिनो हास्थायदोंब्ला गोथार जिउआ हेफाजाब होगोन। गोथार जिउआबो हेफाजाब होनायनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुजिहोगोन। आरो नैथिनि हायाव गोग्लैनायानो जाहैबाय, इसोरनि बाथ्राया बिसोरनि खोमाजोंथ' हाबदों आरो गोसोआवबो थांदों, नाथाय सैताना थाबनो फैनानै बिसोरनि गोसोआव बै गासै बाथ्राफोरखौ बावहोबाय। बिसोरनि गोसोनिफ्राय इसोरनि बोसोनखौ खावनानै लाना थांबाय। आरो बैसोर बायदि फोथायारिफोरा माब्लाबाबो रियलाइज खालामा जे फैगोन देवबारावबो थांगोन, नेक्स्ट देवबारावबो थांगोन, नाथाय बिसोरनिफ्राय इसोरनि जिथु बोसोन दङ, बै बोसोना सैतानजों बावगार होजाबाय थादों, सैतानजों खावजाबाय थादों। बे बाथ्राखौ रियलाइज खालामा आरो इसोरनियाव ओरैहाय आरज खालामगोन जे फोरबु, हनै माथो आमुखालाहा गोबां फिथाइ थायगासिनो दङ, नोंनि आशीर्बादखौ मोनगासिनो दङ, गोबां मोनगासिनो दङ, नाथाय आङो मानो मोना? आंनियाव मानो आशीर्बाद फैयाखै? आरो बैबायदि समाव जिसु ख्रीष्टआ बुंगोन, हे जाम्बा आरो जाम्बि, हे मूर्खफोर, मानोना नोंसोर आंनि बोसोनखौ लाखिनो रोङाखै, मानोना नोंसोर आंनि बोसोनखौ सनमान होनो रोङाखै, आंनि बोसोनखौ आदर खालामनो रोङाखै, जायनि जाहोनाव नोंसोरनियाव फिथाइया थायनो हायाखै होननानै जिसु ख्रीष्टआ बै समाव बुंगोन। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा गावखौ मोनथिनो हागोन, नोंथाङा गावखौ बुजिनो हागोन, नोंथाङा बबे एटिटिउडनि मानसि। येस, अनजाग्रा प्रियफोर, नोङो इसोरनि बोसोनखौ मा होननानै सानो? नोंथाङा सानफ्रोमबो देवबाराव थाङो, सानफ्रोमबो खुलुमनाय सिबिनायाव, मोनफ्रोमबो खुलुमनाय सिबिनायाव थाङो, ना नोंथाङा मोनसे आदोर जानानै थांदों, ना सोरनिबा नारसोमनायाव थांदों, सोरनिबा बुंनायाव थांदों, ना माबा मोनसे गुबुन थांखि लानानै थांदों, बेखौ नोंथाङा मोनथिगौ। नाथाय नोंथाङा इसोरनि बोसोननि थाखाय थांदोंना थाङाखै? नोंथाङा इसोरनि बोसोनखौ खोनासंदों, गोसोसिम थांदों, नाथाय नोंथांनि गोसोनिफ्राय सैताना नोंनि बोसोनखौ जुदि खावनानै लांदोंब्ला नोंथाङा बबे एटिटिउडनि, नोंथाङा बेखौ मोजाङै मोनथिगौ। अनजाग्रा प्रियफोर, मोनफ्रोमबो सानफ्रोमबो मोनफ्रोमबो देवबाराव नों इसोरनि बोसोनखौ खोनासंनो थाङो आरो मोनफ्रोमबो देवबाराव
खनफ्रोमबो सार्भिसाव इसोरा नोंथांजों बाथ्रा सावरायनो थाखाय रेडि, इसोरा नोंथांखौ फिथाइ थायहोनो थाखाय रेडि जानानै दङ। नाथाय नोंथाङा इसोरनि बोसोनखौ बेसेबां सन्मान होनो रोंदों, इसोरनि बोसोनखौ बेसेबां आदर खालामनो रोंदों, इसोरनि बोसोनखौ नोंथाङा गोसोआव बेसेबां नाजावनो रोंदों, बेखौ नोंथाङा गाव मोनथिगौ। अनजाग्रा प्रियफोर, जोङो गोबां समाव मबाइलाव समफोर बाहायो। 3 घन्टानि फिल्म नायनो हायो, 2 घन्टानि फिल्म नायनो हायो, आधा घन्टानि माबा मोनसे बुस्थुखौ नायनो हायो। सोरबाया सानसे गेमफोर गेलेनानै थानो हायो, सोरबाया मबाइलावनो पुरा समखौ हगारनो हायो। नाथाय इसोरनि बोसोननि थाखाय नोंथाङा 1 घन्टा सम होनो हायाने? नोंथाङा इसोरनि बोसोननि थाखाय आधा घन्टा सम होनो हायाने? इसोरनि बोसोननि थाखाय 3 घन्टा सम होनो हायाने? जि बोसोना नोंथांखौ गोदान खालामनो हागौ, जि बोसोना नोंथांखौ हाजोनि थिखिनियाव लांनो हागौ, जि बोसोना नोंथांनि डेमेज जानाय किडनिखौ गोदान खालामनो हागौ, जि बोसोना नोंथांनि बेराम जानायखौ फोसाबनानै होनो हागौ, जि बोसोना नोंथांनि दुखुफोरखौ गोजान खालामनो हागौ, जि बोसोना नोंथांनि लोरबां शरीरखौ बोलोगोरा शरीर खालामनो हागौ, बे बोसोनखौ देहेन खालामनायाव, बे बोसोनखौ खोनासंनायाव नोंथाङा सम होनो हायाने? अनजाग्रा प्रियफोर, बे बोसोनखौ खोनासंनो थाखाय, बे बोसोनखौ देहेन खालामनो थाखाय जि बोसोनाव मुलाम्फायानो मुलाम्फा दङ, बे बोसोनखौ खोनासंनो आरो देहेन खालामनो थाखाय नोंथाङा सम होनो नांगौ। जि बोसोना नोंथांखौ हाजो थिखिनियाव लांनानै दोनहैनो हागौ, येस अनजाग्रा प्रियफोर, नोंथांखौ हाजो थिखिनियाव दैखोनो हागौ बे बोसोना। दा बेवहाय बे बोसोनखौ आदर खालामनो, बे बोसोननि थाखाय सम होनो, बे बोसोननि थाखाय गावखौ बावसोमनो तैयार जानांगौ। बे बोसोनखौ सन्मान होनांगौ, बे बोसोनखौ आदर होनांगौ, बे बोसोनखौ मानिनांगौ, बे बोसोनखौ लानो नांगौ आरो बे बोसोननि थाखाय सम होनांगौ। अनजाग्रा प्रियफोर, बे बोसोना नोंखौ हाजो थिखिनियाव लांगोन। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बोसोननि पावारखौ जों नायदोंमोन। इसोरनि बे बोसोना नोंथांनि जिउखौ सोलायहोगोन, आंनि जिउखौ सोलायहोगोन, जों साफ्रोमनि जिउखौ सोलायहोगोन आरो नोंथांखौ गोजौआव दैखोगोन। प्रेज द लर्ड। दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।